नै 50k नि केकआ 50k साबसक्राइबार जानाय हेल' लोगोफोर जोंनि बिकाल चेनेलाव नोंथांखौ बरायहरनाय जाबाय ओमफ्राय दिनै भिडिअ'आनो जाहैबाय जोङो एसे फिसा पार्टि खालामनो नागिरदों 50k नि नोंथांमोनाथ' मिथिगौ जानो हागौ 50k जाबाय होननानै थ' नोंथांमोना इन्ट्रेस्ट दंबा जोबजासिम नायबानो जाबाय जोंनि बे पार्टि खालामनायखौ थ' लेट्स गो भिडिअ'खौ स्टार्ट खालामसै नै फाइलाखौ जासिगोन जोंहा फाइला नाय मोखा मेगन खोबानो मेगना साइसथारनो बेना नै मेगना दोनबाय नै जोंना आमाया आइ बिदिया ओइ बाहाय दं जाहैबाय दाउ लकेलखौ सिथारबाय मासे नै जोंना दाउ लकेला मोनबाय फाइनालि ओइ जोंना 50k नि केकआ YouTube 50 साबसक्राइबार बिगाल्स दा केकखौ हासिगोन जोङो 50k जानायनि थाखाय जों केकखौ हानोसै नोंथांमोना नायबानो जाबाय 50k साबसक्राइबार जानायनि 50k साबसक्राइबार जानायनि 50k साबसक्राइबार जानायनि फिसा पार्टि 50k साबसक्राइबार दे 50k साबसक्राइबारनि दालांखाने 50k साबसक्राइबारनि काटिं केक केकआ जायखिजाया लाबोबाय नोंथांमोनखौसो फार्स्ट दौगोरगोन दै जाय जानो गोसो होनबानो जाबाय आरो 50k साबसक्राइबार जाहोनायनि थाखाय नोंथांमोनखौ केक दौहोनाय जाबाय फार्स्ट नोंथांमोनखौ जानो नोंथांमोना दौबाय आं 50k नि 50k साबसक्राइबारनि दे दख'रा जुबद' मा गोजोनबाय आमाया गोखासो नो केकखौ गोदैखौ गोखासो ना मम्मीखौ बारा जायालैबो गोखाखौ आं बेखौ जायालै क्रिमखौ जागोन क्रिमखौ क्रिम गोनांखौ जाया दा गोखाना गोदै 50kआ गोदै दे लोगोफ्रा मोनजाहैबाबो मोनजाहैयाबाबो गोजोननाय थादो दे लोगोफोर नोंथांमोननि सापर्टआव 50k नि केक मोनजाबाय जोंहा बेबायदिनो आरो मोनजाबाय थाबावथों 50k आरो 100k जायोबा लोगोआ नोंथांमोना बिदिनो सापर्ट खालामबाय था सिगाङाव नोंसोरखौसो दौहरग्रोनाय जादों दे लोगो मोनजाबाबो मोनजायाबाबो आरो 100k जायोबा बेनिफ्राय साबसिन बानायबावगोन लोगोफोर रायजो राजा नोंथांमोन जोंखौ बिराद सानैखौ अनसायनायनि थाखाय बिनि थाखाय साबायखर बुंनाय जाबाय रायजो राजा नोंथांमोन जों बिराद खस्थ'नि उनावसो फिसा पार्टि खालामनो मोनदों आरो मा रायजो राजा नोंथांमोन 50k साबसक्राइबारनि थाखाय बेबो नोंथांमोननि अननायाव नोंथांमोना आरो 100k खालामबावोबा जों बिनिफ्राय गिदिर खालामगोन ओमफ्राय बयखौबो लेंहरगोन दा जों ओरैनो फिसा फेमिलिल' बानायदों आरो ना नोंथांमोना लेंहरासै होननानै गाज्रि दामोनसै स' 100k नाव बयखौबो लेंहरगोन 50k साबसक्राइबार जानायनि जाग्रा नैबो फैदों 50k जासिजोबगोन नो बेखौ 50k नि थाखाय नांगौबा फिलौआ सेरसे गाहाम जाथोंनो मासेयावनो जाग्लुंजोबसिगोन जाहैदों 50k खौ जाग्लुंजोबसिगोन आं दिनैसो फार्स्ट टाइम बिदि इउटुबनि माबा साबसक्राइब जानायनि मोनजानाया दिनैसो फार्स्ट टाइम जोनोमनिफ्राय बे फार्स्ट टाइम मोनजादों मामुलि नङा जोनोमनिफ्राय दासो फार्स्ट टाइम मोनजानाया मामुलि खोथा नङा बियो मानसिफोर खोनाबा आसुरितसो मोनगोन नंखायसोलै बे नंलायलांगोन आरो नोंबो जाफेरखायाखै आं रावनि बिदि थिगैनो दं दे गामिनि मानसिफोरजों नुहैबा होनजासिगोनसो नोङो बिब'नाव थांनानै बिगुमैजों थांनानै बा एकदमबारे माबानि इउटुबनि फैसा मोननायजों खुसि जालायलायनानै माबा पार्टि मोनजाहैलाय लायथारबाय होननानै बुंजाखासिगोन नोङो बेथ' फिसादे जाबावदोंसो माबा 50k नालाय गामला गिदिरसो लाखागोन एबारना 100k जायोबा थाब थुस्राबायना है माबा बिलाहिखौ माबाफ्राव मोनसे दौहरग्रोगोन ना जों जाग्रोआ जेरैबो फुजा होनाय जेरखम बावहरग्रोआ होमबा गोदोराव थाबाबो बेबायदि हरग्रोनोसै आरो बिदिनो सिमाङाव जानाय बायदि जाहैबाय दा
इसिनिसै रायजोफोर अननानै माबा खालामना होदो थाब 100K जानायनि पार्टि मोनजानायनि बिसाबा बिराद खस्थ'नि गेजेरजोंसो सिन्दाल खुलिनाय खोथा दे औ थाब जौगालांनायनि थाखाय बिसाबा गोदाव सोराव दंफैयो बिदि जायगायाव होमबाबो अननानै माबानानै होदो आरो बयबो थुसिलाबायना होदो रायजो राजा नोंथांमोन जोङो 50K जानायनि 50K जानायनि फिसा केक हादों बेबो फेमिलि हिसाबै हानाय जाबाय जों 100K आव बांसिन बानायबावगोन बिनिफ्राय साबसिन बानायबावगोन जों दा ओरैनो 50K हिसाबै फिसा ओरैनो केक हानाय जाबाय रायजो राजा नोंथांमोन लास्टआव जों 100K जाबावोबा जों बयखौबो लिंहरगोन आरो मोनसे गिदिर पार्टि खालामगोन नोंथांमोना जानो दालुबायसै बेखौ जों एसे खालामनाय जाबाय 50K खौ मान सनमान दोननाय जाबाय 50K खौ मान होनना बुङोबा 50-50 नालाय ओंखायनो 100K जानाय लोगो लोगो जोङो साबसिन बानायगोन नोंथांमोनखौबो गासैखौबो लिंहरजोबगोन बेखौनो बुंनानै आं बावनो फोजोबनाय जाबाय नहीं Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ để không bỏ lỡ những video hấp dẫn.